Thôi mày đây đi chịu mày. Hello guys, good morning and welcome to the vlog. Some boy podcast खालामनो थांनो मोजां दा ना जों दिनै एन्जर जावनो थांनो नागिरदों आरोना दुब्लिबारियाव जोंनि मानसिफोरा आरो सासे दं न' सिङाव जेनेबा आरोना गाइस जों दा नै फैद' कालार फैदो जों दा थांबाय थानोसै आरोना रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दा जावनायाव देखायबाय थानोसै आरामनो मालाय बोखारजोब्बाय जिगाबखौ जोंना 20 दिनसो लेट जानाय बायदि नांबाय आं एन्जर जावनायखौ 20 दिनसो लेट जाबाय खोमा जोंना मालाय 20 दिननि आवगायावनो बुहुद एन्जर जाबाय जोंहासो गैला एन्जर गिदिरनि खुरफ्रामनाय दंजोबो आरोना गाइस बेहाय नै ओमफ्राय जों नै बे मोनसे गुदुं मोनदों बेखौनो दा जावगोरनोसै आरोना जात्रा मोनगोन ना मोना नायनि र' नागिरगासिनो दं बिसोर गुदुंखौ खुरफ्रामजोबनाय दं गुदुङानो गैला बे जों नागिरदोंमोन आरोना दानि बिराद खस्थ' जाबाय बेकाराव मोननै गुदुं नागिरबाय अबे गुदुं दं जावजेनबाय आरोना जों नै बेहाय खरसेल नामा गुदुङा बासा बासा नै जोंना सैमाया दे अरजागोनबो दै बारा सौनो नाङाखै Cũng nó cái này em phải. Chết rồi, chết rồi, chết rồi, chết rồi. Cái là chiều. लेकिन एक सेकंड Chết rồi, chết rồi, chết rồi, cái là chiều. Ai? 구다 너네 팔아 누자네 신와카이. 오네 구다. 칼리. 의리 마마르자오 문카신. 인기니 시도하래. Mas 인지서. Kalau sampai ang saung sudah. Manusia gidir saungnya mati patlatlah. Kalah aja deh. Mungkin namanya hagrak sumet. Narung baudong deh mabarjaou tuh. Maafnya tadi mudah aku. Karai kena skim apa bustu nih? Wah. Mati. Nunggu nih. Pilih. Kateng karai gue satu nunggu. Karai gue satu pun. Jauh. Belegau waisya ada nih beg gila. Hutan gila hari ini narhon dengan jalan lagi. Ayo, kotor nih. Entar masih jaganya. जों मेंनायखौ दसे रेस्ट लादों आरोना नैबे दंफाङाव बोग्रोजानोसै जोङो सासेया फारसे लायनो थांबाय सासेखौ संख्रि लायनो थिनहरबाय आं ओरैजाय जों दा बेनि बोग्रिखौनो जानोसै आरोना हेभिनो फानलु संख्रि लगायनानै ओमफ्राय दा दसे थानानै जावफिनसै आरो एन्जरखौ जोङो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ जोबजासिम देखायलांबाय थानो नाजागोन आरो दा मोजांनो माबायदिसो मोनो एन्जरखौ दाथ' मासेल'सो मोनदों सुलाफोरा आयु बोग्रि थाइसे जास्लाबनो हाया दसेनो न'निफ्राय नुहुरनाय लोगो लोगो मोनफैबाय नै जावला आरोना गाइस जों दा थांसै बाबायनो मानसिफोरा आंथ' बायाखै बिलाय बिसोर बाजोबबाय इसोरो बाजोबबाय आरोना आं बायाखै बिलायनि एन्जरा बेखौनो दा हांनानै जाहैसै बेफोराव जावजोबबाय मालाय मानसिफोरा थ' माबार बेफोराव थाथ'जायालै सावसै आरोना जों एन्जरखौ दा साब्रै फबजेनबाय सावनो थाखाय नै सलाय मोनफैबाय सावदो मार जाला ब्लडआव न'आव थांसै जाला ब्लडआव थांसै एन्जर ब्लडआव गोरान जिगाबखौनो खामानि हाया नामा हांसो दुगैनोसै सिलां जानांला थांदो जानांला थांदो मोसाला 20टा दं आरोना एन्जरा बे जों दा मल जानोसै रायजोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों बेखौ माजों जागोन खदै मोनखाबाय आं दानो बेल थाइसे एबार नै होदो माइ गैलाथ' आरो खामबाबो नङा खालि मोसौबो दंबासो बुथुमना हैनांगोन आरो मिलौलौ बेखौसो साबैसेया जाजेनोलै मानसिफोरा बिराद गिदिर गोजौ गिदिरथार बेखौनो जानानै आरामनो बोसोर गोदाननि नामखौ लाखिनोसै होनदो बोसोर गोदान बेखौ नाम लाखिनोसै जानो नामा 2025 26 नि नामखौ बेहायनो लाखिनोसै 26 निखौ
बिदिखौ जानानै नामा मासेजोंनो बरायसै जोङो मालायफोरा बस्ताय बस्ता जायोबा जों मासेजोंनो मागोन सिबिएल गंब्रै लायनोसै जों दा ओइ बक्सा रेडि खालायदो सिबिएल गंब्रै लायनोसै गामि हिलायनि जों दिनै फाग्लानि बेखे बिदि जायो सोरबा फिसासा अबाव फिसा 1.5 केजि जागोन बे मबाइलावसो फिसा नुदों आरोना रायजोफोर 1.5 केजि जागोन बे 1.5 केजि मबाइलावसो फिसा नुदों दे माबार बान्दो दानसुलानि फंबाय बियो दानसुलानि खदाल सदाल टुक्रा टुक्रि जाजोब्बाय नै माबायदि जावखो फाग्लाफोरा खदालखौनो थेम बे मासे मोनबावनो नागिरदों नै र' आं एसे खुंग्रिजों थुनि नंगौना नङा हा नंगौलै दे नों माबा जावना दानि खोनासंबाय गाहायावसो गुदुङा एन्जरदामनालाय एसे गोजानाव दं एसे गोजानावसो होमबालाय लाबो खदाला बे खानावखायसो दे है आंथ' जायालै बिदि बायो आं ओइ ले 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 लान्जायखौ मोनबायलै र' आलथुसो नोङो ओइ ले खुगासो जाबाय लान्जाय फैदोंमोन दानि र' दसथा खुनो र' दसथालै र' खुरबा लान्जाय ओंखारबोगोन बेना र' लान्जाय ओंखारबोसिगोन बेना बोरो माथो होनदोंखौ नुवाखै मबाइल गाफ्ले खुगा नुजानायानो बोरै अबाव थांखो गिदिरना फिसा गोथै एरनायनिसो एरो इले खुगा नोंसारा अबे बोरो दलै र' ओइ ले फोरलाय थसेना नायनि है ब्लार जाजोबो केमेरायानो बेखौ मा होनोब्रा बैलाय लान्जाया फैयाखैलै र' खारनोसै दा दे खारहैदो होमबालाय ओइ र' बुथारदा आया खारो नामा नै इयाव खारलाय खारो थैबायलै जिबाय थायो नामा जाबायलै मासे सावलायबाय दानि मोननाया बेनोमोन दहायनिफ्रायसो गिदिर जागोन 2 केजिनि खाथियाव दं 2 केजिनि गाइस आं जानो मोनाबाबो जायो भिडिअ लानो मोनबानो जाबाय आंहा हेभिनो जानोसै आरोना रायजोफोरनि मल नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जानायखौ आं देखायला दा बिसोर जानायखौ देखायसै आरोना आं जायालै आं दिनै मोनजायाना रायजोफोर ओंखायनो आं जाया देलाय बिसोरसो जागोन दा फानलुफोरानो आइयो रानदो आखाइ सुवालै दे जालायलायदो रायजोफोर स' गाइस दिनैना भिडिअआ एसेबांसै आरोना भिडिअखौ नायना माबायदि नांखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना एन्जरफोर जाखांजोब्बाय जों दा न'आव थांसै नै खदाल सदाल बायलांजोब्बाय जोंना भिडिअखौ माबायदि नांखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालायदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो आरोना नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय